First question, भारतनि देरसिन जुनारसालिया बबे? बेनि एन्सारा जाहैबाय जुल'जिकेल गार्डेन, बियो कलकातायाव दं। नेक्स्ट कुइसन, भारतनि देरसिन रायजोआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय मध्य प्रदेश। नेक्स्ट कुइसन, भारतनि देरसिन हाथरखि न'आ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय बिरला प्लेनेटरियाम, बियो कलकातायाव दं। नेक्स्ट कुइसन, भारतनि देरसिन जादु न'आ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय भारतीय जादु न', बियो कलकातायाव दं। नेक्स्ट कुइसन, भारतनि देरसिन मस्जिदआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय जुम्मा मस्जिद, बियो दिल्लीयाव दं। नेक्स्ट कुइसन, भारतनि देरसिन गुरुद्वारा बबे? बेनि एन्सारा जाहैबाय स्वर्ण मन्दिर, बियो अमृतसराव दं। नेक्स्ट कुइसन, भारतनि लावसिन दैमानि मुङा मा? बेनि एन्सारा जाहैबाय गंगा दैमा। नेक्स्ट कुइसन, भारतनि लावसिन खामसालिया बबे? बेनि एन्सारा जाहैबाय रामेश्वरम मन्दिर खामसालि, बियो तामिलनाडुआव दं। नेक्स्ट कुइसन, भारतनि लावसिन हायुङारि गाहाय लामाया बबे? बेनि एन्सारा जाहैबाय हायुङारि गाहाय लामा नं 7। नेक्स्ट कुइसन, भारतनि लावसिन गाहाय लामाया बबे? बेनि एन्सारा जाहैबाय ग्रेन्ड ट्रांक र'ड। नेक्स्ट कुइसन, भारतनि लावसिन बान्दोआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय हिराकुद बान्दो, बे बान्दोआ उरिष्यायाव दं। नेक्स्ट कुइसन, भारतनि लावसिन रेल प्लेटफर्मआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय खरगपुर, बेयो पश्चिम बंगआव दं। नेक्स्ट कुइसन, भारतनि लावसिन रेल दालांआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय सन दैमानि दालां, बेयो 364 मिटार गोलाव। नेक्स्ट कुइसन, भारतनि फिसासिन रायजोआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय गवा। नेक्स्ट कुइसन, भारतनि फिसासिन सुबुं सानखो थानाय रायजोआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय सिक्किम। नेक्स्ट कुइसन, भारतनि लावसिन दिन्दां दालांआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय बिद्यासागर सेतु, बियो कलकातायाव दङ। नेक्स्ट कुइसन, भारतनि बयनिख्रुइ बांसिन अखा हाग्रा जायगानि मुङा मा? बेनि एन्सारा जाहैबाय मौसिनराम, बियो मेघालयआव दं।